फिन खन्थाइ दोंसे लानानै फैबाय। खन्थाइनि मुं मुस्काननि देंखो 19 आवरायदों आरो लिरदों बिबेका नार्जारी। मिथिंगाया देलायस्रो देलायदोंसैमोन जेरबायाव गानस्लिंनाय सिख्ला देलें समायसिनथारदोंमोन। दोमैलु मिनिहरदोंमोन साहारा केक्टास बादि गोबां थांना थानो लुबैग्राफोर हासारलु आबहावा खोनानाय रादाबजों। बोथोरा उदांमोन बारदै सिख्ला मिनिनायाव मेथाइया आंनिसिम हामलायथि हरनायमोन रोजेनि। गोदान मिजिं गोदान सिमां गोदान हाबिला गोदान थांखि गोदान बुजिनाय गोदान साननाय हनाय गोदान आदबजों थांना थानो सोलोंनायनि। आंबो गोरबो इसिंखौ अपारेशन खालामनाय सोलिदोंसैमोन। बेनि उनाव बिखा फोरदाननानै बुंनो हासैमोन आं सोलायबाय निस्थार जाबाय सैथो अहिंसा इसोरनि धोरोम लामाजों आं थाबायसिगोन। नाथाय बोथोर मोनसे जोबस्लाबैयावनो सैथाननि थान्दैफोरा सिरि मोनबायमोन जानांगौ। निननिफ्राय फैगोदान मुब्रुं मेगन हुफ्लेदों आरो बेरलावै नायनो बोलो फोरादोंमोन। गोरबोनि दाबसे खनायानोदि बिसोरनिबो जेराव जेवरा मोनसे ओरै आरो हरैनि बेखौ आं बावगोमादोंसोमोन। रजे नोंनि देंखोआ मानिमोनलाय? जेब्ला आं मुगा मोनसेनि आगान दोनथ'नांदोंमोन आंदि सोंदोंमोन नोंनियाव ओंथि गोथे सोंथिफोर। सैथान आरो निस्थार नोंनियावबो दंना? गोसोनि जेवरायाव ओरै आरो हरै नों गोसोआव ला रजे बोथोरा खान्थि बखालि आं खारखोमागोन बै जेवरानिफ्राय। गोजोन्थों। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय फिन साबायखर जासिबाय।